मोनबावबायसो बोथिया एसे नै बोथिया मोनो बिदि हाब्रु सान्दुं गोसायावसो ओंखारना बोथियाबो स्र' स्र' बावसोलै नै Hello awesome people, welcome back to my channel once again. So गासैनिसिमबो good morning everyone. नै जोंना मामाया बिखुनजोआ माबा ना मोनलायबाय नामाथाय सिरि सिरि गाबज्रिबाबो खोनायाखैमोन नै नागिरफैलायबाय आङो बारिनो बोरैथाय मानसिया ना मोनलायबायसो नामा दिनैबो बबेथिं आवाज होदोंथाय नागिरलांनोसै आङो गाइसफोरनि माहाथो मोनदों मामा ना बुरजा बासोन नाङा र' थांगासिनो र' आयौ दंफां बायथेजोब्बाय गाइसफोरनि नै आयौ आं मारै बारलांबावगोन दे लामाया औ बैथिंसो थांनांसिगोन नै दंफांसो गोलैबाथाय थैखाबाय प्रभु सेभ मी आयौ थांजा हमखांजोब्बाय बिराद ना हमोलै जोंना मामाया सिरि सिरिनो आयौ जिबौल' गैयाबानो जाबायलै बाथोन जागासे मोनबाय नै मामा खांख्राइया नै खांख्राइ नै गाइसफोर नुदोंना नै मामा खांख्राइखौ लाया नै एसे आदा मरा जाबाय ओंखायसो हमनो हादां गाइसफोर नङाबा आङो अरबाथाय गैलालै रुकु नै मामा दङ नै मामा खबाइखौ हानहरलाय गोलैगोनसैलै आं नङाबा आयौ नायनो हो आं जेनथेनसो हमनानै लाबोदों एसे आदा मरासो नङाबाथ' हमनायामोन नै ना मावा फिसा दंसोयो मालाय हमखांखानायसो ने मामा बाथोन जानो मोनसाबगोन नै खालामदों खेबनै जाबाय मामाया बेयाव ना हमनाया नै जिबौ थायोलै बावबायसो मालाय हमखोन्दाबाबो ना रासिलै जोंहा मामाया मोननो गोरोंथार नै गाइसफोर सान्दुंखौ हाला जा सान्दुं गोसा थास'खौनो लाबाय आं साथा मोखां आन्था नायनो हाया सान्दुंखौ थिंथार ना बोथिया दंसोयो ना मोनसाबदों ना बोथिया दंसोयो गाइसफोर सान्दुंबो गोसाना दिनैहाय ना बोथिया ओंखारदों आं नायनो लुबैनानैसो फैखादोंना मोनबायथ' नै खबयावबो दङ नै माजों फैदों गोलैगोन आयै खर'फ्राव सेसलै नानि थाखायनो खाफालफ्रा दोलाबा मा जानांगौ दे जेबो नायखाया एम्बुखौनो ना सारनाय बेखौनो सारनाय मामाया ससे नायलांबावनो नो गाइसफोर ससे थांफानो र' गोलैयाबानो जाबाय आं लिमिननानै नै आरो बबेथिंबा साहा हमबावनो लासै थांगासिनो आंहा नै सानैजों सहैबायानो देन्जार स्पिड थाबायलै आयौ खांग्रां खुग्लुबसो मोनबाय आं सान्दुं गोसाथार नै गांसो जादों मोसौफोरा बिराद गोजान फैबाय जोङो गाइसफोरनि न'निफ्राय गोजानाव थांबायलै इसोरो मामा मोना आं थाबायलांनो हानाय नंला मालाय नै इयावहाय सेन सादों नै सेन सादों सोरबा नै सानैजों नायगासिनो मेंजोब्बाय गाइसफोर आं लासै थाबायबोनानै थांफिनसै थाबायनो हाला फैदो दैयानो गिदिरसोदां माथो स' गाइस थांफिनसै नै फैफिनबाय मामा मोनाबो थांफिनसै न'आवहाय एसे गोजानावनो फैबाय जोङो न'निफ्राय मालायनि गय बागान जा मोजांखा गय बागाना थान्दा जागाया बेयावनो आरो थांफिनलायबाय
ना हमनायनि निसा आरोना जोंहा बिखुनजोआ मामाया आरो सासे लोगो मोनदेरबावबाय आरो थांफिनबावनो नै नागिरबावनो जारलासो आं इयावनो नेबाय थानोसै दसे फैदो थौदो थांसै नाखौनो हमनो थोथाराखै आरो बाबाया फन हरनानै दानि सान्दुं गोसायाव नासो हमदों होनना बुंदों आधा केजिनि जखौ मोनसाबबाय नास्राय बोथिया ओमफ्राय ना फिसा फिसाबो आरो स' गाइस थांबाय थानोसै नै दायो न'खौ फाइनालि न' मोनफैबाय दा बेसेबां मोनखो नोंथांमोन लखबना देखायनोसै ओं मालाबासिनो साफा नुदों बेसेबां ना नै बिथिं सासे ना रासि बिथिं सासे मेचिन बायदिल' हमखायो दा आंलाय दावरावल' खालामग्रासो नै वाव फ्रेस फ्रेस बरिया स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै मा खालामो मा खालामा स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओइ आरो ना बबेथिंबा नागिरहैबावनो नागिरदों जारलासो र' खादा मोनसे बुरजा लाबोबाव दे आरो थांबावबाय नै दसेनो जा बुरजा बेखौ बासोनाव लखबना दोनसै दानिया ना सायगासिनो नै आरामनो हमनो हाया नालाय सायखांबाय नै राइसफोर दा मामामोन हमहैबावदों आरोना बेखौ दा मिक्स खालामसै आरो मोनबोबावबाय बा माथो बेसेबांबा बुरजा मोनबोबावबाय ना हमग्राफोरा मेंबायनो आद्रा जायो बनायना होनोसै थाव होना होनोसै नै हाइजें होनसै देना होबासो रस ओंखारो ओंखायनो देना होनोसै साया गोथाव गोदौगासिनो आंना बिथिंबो ओंखाम जाननानै लाखाबाय लाल साय लोंनोसै दानिया लामायाव सायहायाव लोंहैनोसै गाइसफोर नो लोंसाबदो लाल सासो नायानो ना बागान नै न'आवबो हमना मोनखाबाय आरो नै बाबाया जा बुरजा बायनानै लाबावलायबाय नै लागाव जाखावनांगौ गोथां गोथांखौ दोनदो ना बोथिया थैजोब्बाय माथो ओमफ्राय फोरानबा गोथाव जायो बोथिया बाथोन एसेयाबो सफैबाय बाजारनिफ्रायनो साहा लोंनोसैनो साहा लायनो थांदों खरसा लानानै फैबाय बाबाया थाव गैयामोन ना ओमफ्राय दासो सफैदों दायो संनायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना गाइसफोर नायलांबाय थादो लेट्स कुक गाइस संनायनि स्टार्ट खालामसै दिनै आइटेम सानो खैथा खैथा जा बे नाजों बे फान्थावजोंहाय फ्राय खालामनोसै दायो ओमफ्राय बेनि उनावहाय दङ बाबाया अमा मेलेम ओमफ्राय नैबे बिखा बिसोर मोननैजोंहाय बरियासे गोथाव संसै बेनि उनाव थास'जों आरो नाजों स' नोंथांमोना नायलांबाय थादो दायो स्पिड खालामनानै पुरा सुपार वुमेन जानानै संसै आं स' नायलांबाय था गाइसफोर
एवबाय मोनानिबो न' एवना दोनसै एवनानै दोनग्रोबाय गाइसखौ दानिया डाइरेक्ट फान्थावजों फानलुजों डाइरेक्ट होफिनसै फान्थाव नायाबो मोनबाय जोंहा फान्थाव ना फ्राय नायाबो एवखानायमोन नालाय हायखांना दोनसै दानिया नै टेस्टि नुना नुवाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदे बिदि थास' संसै फारसेथिं संबा मिलायखौ संसै रेडि खालामग्रोजोबनाय आं ओंखायनो लेट जादों जाखानायखायनो संबा मिलाय Wow, tasty. देखो tasty. Mau nggak bawa orang dulu lah, betul ya. नै बेयावहाय संदों आङो अमा मेलेमजों ओमफ्रायो अमा बिखाखौ मोजां एवग्रोना लाबाय नै संनायखौ आं बारा फारि देखायबाय थायासै गाइसफोर माने भिडिअआ गोलावद्राय जायोना ओमफ्राय नै बेयावहाय थास' बेदर संगासिनो आरोना नैबे ना बोथियाखौ होथ'वाखै एवना लाग्रोखाबाय नै ना बोथियाया ओरैबायदि दिनै माने लोगोफोर नायानो ना बाबायाबो ओरैबायदि बुरजा बायनानै लाबोबाय बजारनिफ्राय आरो मामियाबो मोनबाय माने नायानो ना आरो बोथियाथ' थैबोजोबबाय एसे दिनै सान्दुं गोसाना ओमफ्राय माखासे फोरानबाय ओमफ्राय माखासेनि बेखौ दा थास'आव होगोन ओमफ्राय दा मोनायावहाय जानो एवनानै दोनखाबाय आरो ना बारे जायो नालाय ओमफ्राय नायाबो थैनायसोमोन नालाय ओंखायनो स' गाइसफोर नायलांबाय थादो आं संनायखौहाय फारि देखायबाय थाला नोंथांमोन नै थास'आबो रुइबाय वाव बरिया एसे थुग्लिनोसै ओमफ्राय गथासो जायो नालाय जोंना गथाबो दोननोसै आरो दानिया होनोसै नाखौ केमेरामेनबो गैयालै गाइसफोर एसे होबावनोसै येस जाबाय गोदौबाय थाथोंसै नै वाव बिथिंबो अमा बिथैया मोनहां दै होनानै माबादों औ अमा बिथैलायनो अमा मेलेम अमा बिखा नै जानोसै जोंहा दायो रेडिनो नैबे फान्थाव ना बेयो मेलेम अमा बिखा बे जाहैबाय थारुनजों ना बोथिया स' गाइस जाबाय थानोसै नायलांबाय थादो जानायखौ स्टार्ट खालामसै जोङो वाव बाबा नै खुरबाय आं सिदा दानहरबाय माजानो बाबाखौ नुनायनि थाखाय आंबो एसे दावलांबावनोसै नुवाखै मा होना माखियानो दिनैजों फेमिलि मालाबाबो जमा जानाय नुवा आसासो गिबावलासो स' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय थ' जोङो जाबाय थानोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो
जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो See you soon in my next vlog. Bye bye guys. Love you all. Thanks for watching.